हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दायो सानजौफुनि ओंखाम ओंख्रि संनो नागिरबाय आरोना थारुनजों ना कमलकातजों संनो नागिरदों। ओमफ्राय अमा बेदरबो लाबोदों। माजों संनाय जायो नायनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। दिनै जोंहा बाहेरावनो संदों आरोना लोगोफोर अदाबावनो। नै नाखौ एवखांबायानो खावसे। ना कमलकात नै एकदम लकेल ना एवखांबाय आरोना। नै सनैल'सै इखौ एवखांबानो जाबायना। ओमफ्राय नै बिथिंजा थारुन हानानै लाखाबाय। थारुनजों बरियानो जानोसै आरोना ना कमलकातजों थारुनजों। ना बिदै एवबाय लोगोफोर एबार नै नाखौ एवखांजोब्बाय। ओमफ्राय दायो ना बिदै, नाया एसे गेदेरमोन नालाय ओमफ्राय ना बिदै दंमोन आरोना। नै थारुन गोजा आरोना आलु होआखै। थारुन गोजानो जानो होननानै गथानो थारुनजों ना कमलकातजों। अमा बेदर जाजोबनो हागोन नोंसोरो सानैजों? नै बुरजाथार माथो। बा मोजां मोजांथार बेदराबो। अमा बेदर बिमा फिसा जासिगोन आरो इसोरो अमा बेदरखौ। नै बा मार मोजां मोजां सं बेदरा। सानैजों जाजोबनो हागोन होननानै नोंसोरो सानैजों बादायलाय बिमा फिसा सोर बांसिन जानो हायो। नोंसोरथ' अमा जानायाव एकदम मोजांखा सानैबो। आं जानो हायो। फ्राम फ्राम एवना होबा जानो हायो इयो एकदम फ्राम फ्राम बरियानो एवना होबा। ओमफ्राय आलु होबा आंगायोना गाव गोजा फ्राम फ्राम एवनो नै जानो हागोन। इलाय माथो ओंख्रि? इयो माबा थारुनजों ओमफ्राय नै ना कमलकात। इखो होगोन। इखो होगोन। ओमफ्राय आरो बैयाव दङ ना बिदै एवना दोनदों। ओमफ्राय इखो सामफ्राम एवनो हागोन। नै दुन्दियाखौ खावसे दोनखा अमायाव होनोबो बरियानो। इनिफ्राय एख्लेबावनांगौ ना नांला? बारा एख्लेनाङाहाय एसे दरसे दरनै जानो मोनजानाय जानांगौ। आंबो बिदिसो मोजां मोनो। बांद्राय मिस मिस माबा नाग्लिजोबबाथाय बारा गोथाव मोनजाया आङो। माने मोनजानाय जानांगौ थारुन फिथरखौ। दग्रा दग्रि दुन्दिया जा मोदोमफबबाय। नाखौ हरखानोसै आं। हरखायाबा हरखादो। खोबहाबना दोननोसै ओमफ्राय। औ दे हरदो गासिबो होजोब्बाय। नोंनो जानो गोनांखौ एवखाना दोनदों। ग्लब ग्लब गोदौथारबाय ओंख्रिया एकदमबारे। दुन्दिया हरजासिगोन नामा? एसे फोरानबावगोन। नाया गोमोनो जि मोजां ओंखारबाय। नानि रसा ओंखारनांबायना एसे। दुन्दियाखौनो हराखै। दुन्दिया हरबाय बोखांबायबो आरो मा? दुन्दिया हरबा लोगो लोगो खांखासिगोन। जाबाय। गोथाव जादों खिन्थु संख्रि एसे खम जादों। संख्रि होनायावनो होनि र' खोस्लियावनो। नै दुन्दिया जागोन ना इखिनिया? ना नांबावगौ नायलाय। एसे औ। देनाय साखिनाय एबारो। साखिनायाव खांबाय आं साखिनायनोसै लाबो। सुइदो माबा। नो होमबा आं सुइनि। साखिनायनि मालाय संनाय आरामनो मोननायाव साखिनायनो फैबाय नामा? दुन्दियाखौ गारजोबथारबाय माबा। जि मोजां गोमो नुखादों। ओमफ्राय मबाइलाव बिदि नुगोना नुवाखैथाय? नै जि गोथाव नुखाबाय गोमोनो। दे साखिनायदो। नायनोसै। जाबाय संख्रिया? संख्रि नांबावगौ। गाबदोंना नांबावगौ? नांबावगौ। आं जखानि लाखादोंमोन गावसोरनो। ओइ नै इखो होनांगोन नो। दुन्दिया खनसै आं दे। ओइ नै इयो। इनि नांबावगौ संख्रिया इसे। हा? इसे नांबावगौ संख्रिया। हर। दुन्दिया हरबाय लोगोफोर। नै दुन्दिया हरबाय मोदोमजोब्बाय।
संख्रिखौ हरबाय आङो मोदोम जाबाय दे। दुन्दिया हरनायजो इसे साखि नायबावनोसै संख्रि हरबाय नालाय नांखोना नांदिया नांबाय जाखाथारबाय जाखाथारबाय मा ओंख्रिया ओरैबायदि गोथाव जाबाय जाखाथारबाय अमा बेदरखौ इयावनो संगोन ना इसिङाव संसय गेसाव मानो जायाखै नोङो जि गोथाव जाखादों जागोन ओंखाम ओंख्रिया मोनजोब्बाय आरोना लोगोफोर जाखांबायानो आइ बाबा मोना जाखांजोब्बाय आरोना जों हासबेन्डजों आंजोंल'सै नै गथानो थारुनजों ना बिथिं नै हासबेन्डआ अमा बेदरखाय आथुर जाथारबाय जाबाय आरोना नै अमा बेदर फ्राय जि टेस्टि एवखादो नैथिं हासबेन्डआ खांसेयाव लाबाय ओमफ्राय नोंथ' इखिनिखौ जाजोबनो हानाय नङाहाय दा हराव जानो हागोन ना थारुनजों नाया माबायसा जादों नोंथ' साखि नायनो मोनाखैमोन नाखौ जायाखै थारुनखौल' जादों टेस्टि जादों ना रोसिया दे जा बानलु बारा लुबाखैलै बानलु सिब्र'खौ जाखादोसो नोंलाय बेदरनिया बानलुआ आलौ वाङाखै बानलु सिब्र'खौसो देना होनांगौमोन होनबा बानलु फिसाखौसो देना होदो ना आंनाबो खुरखाबाय आरोना ओंखामानो गंनैल' जाबाय एसेल' जागोन आं ना फ्राय एवनाय ससे लाबाय आंहा ओइ मबाइलाव फिसा फिसा नुदों खिन्थु बेदरा रद' रद' गिदिर गिदिरैनो एवदो आरोना नै मबाइलाव फिसा नुयो मोदोमदो बानलु सिब्र'आ एकदमबारे नाखौ जा होनदां खानायाव नाखौ जाया जानाय लासाव जायो जागोन दे आरो जानो हायाबा मोजां लै नाखौ आं ससेल' जागोन फ्रायानो दंखायो आंना होमबा ओंख्रिखौ जायाबाबो आं नङा नोंलाय माथो सनै सनै लाना फैनाय एसे गिदिर गिदिर खुरै मोनसे थाथो एख' नङा दे इदिनो दोनगोन दा हराव जानो हागोन खोबना दोनगोन इदिनो जादो बेनि ओंख्रिया अमा बेदरा नै जानो गैला नांबावगौबा लाबाव आलु सिब्र'खौ एसे जागौमोन होनबा दखानावनो होयो ha? Maka Manusia belum makan kendang. Pas nuna ini kan bawa. Sahabatku, husbandnya berat jana kagak bandu. Hai lagi perjana. Anak husbandnya aja sen bandu saya sen muzang. Saya sih cepet. Itu jangan hanya aja. Saya sih sahabat pura hasilnya. Saya dendek ya mah. Saya cepet cepetnya. Ompay dengan nabi di kelan bau dong, nas labu kayak apa? Labu kayak yang Nih, nabi deh. Naik, ompay nabi deh. Isi lah. Tonton nabi juga. Kalau kata baik. Ompay next video logo menlayan logo per.